हेलो फ्रेंड्स, बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चैनल फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन बयनोबो जायफ्रा मिथिया PF नि फैसाखौ जोङो माबोरै बेलेन्सखौ मिस कल हरनानै जोङो नायो बबे नाम्बार हरो बिनिफ्राय आरो नोंथांमोना मिस कल हरालासिनो नोंथांमोना SMS खालामब्लाबो नोंथांनि PF नि फैसाया बेसेबां दङ बेलेन्सआ नोंथांमोना बेखौ चेक खालामनो हागोन गावबागावनि मबाइलजोंनो गोरलैयै नोंथांमोना न'आव थानानै नोंथांमोना PF नि फैसाखौ नोंथांमोना गुबुन एप्स बायालासिनो नोंथांमोना मिस कल हरनानै मिस कल नङाब्लाबो नोंथांमोना SMS खालामनानै नोंथाङा PF नि फैसाखौ नोंथांमोना चेक खालामनो हागोन। जायफ्रा रोङा जायफ्रा PF नि फैसा मोनो नोंथांमोना पेन्सननि फैसा PF आव दङ नोंथांमोना बेफोरखौ नायबानो जाबाय। सोरबा बायदिया खामानि मावनाय बेफोरबो PF नि हाबो PF आव थायो। बे PF नि फैसाखौ जोङो मिस कल हरनानै माबायदि चेक खालामो बिनि भिडिअखौ आं नोंथांमोननो दिनै लाबोदों। नोंथांमोना हरनानै नोंथांमोना गावबागावनि बेलेन्सखौ चेक खालामबानो जाबाय। आं नोंसोरनो खोन्थानि फारसेनिफ्राय भिडिअखौ नायबानो जाबाय। बिनिफ्राय आं बेयावनो फिसा रिक्वेस्ट खालामो जायफ्रा गोदान आपडेटआव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलाव हाबदों भिजिट खालामदों चेनेलनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदि गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन। गोदान आपडेट यूट्यूब चेनेलाव टेक्न'लजिनि माखासे भिडिअफोरबो मोनबाय थानो हागोन। नोंथांमोना न'आव थानानै गोरलैयै नोंथांमोना गावबागावनि मबाइलजोंनो नोंथांमोना अनलाइन प्रसेसखौ बानायनो हागोन आरो सोलोंनो हागोन गोबां खामानि मावनो हागोन। अब्ला आं भिडिअखौ जागायलांसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दाबो नोंथांमोना लाइक होआखैबा लाइक होदो बिनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट हरनो गोसोबा बुजियाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट हरनो हागोन। अब्ला आं नोंथांमोननो खोन्थागोन जोङो PF नि फैसाखौ माबोरै जोङो मिस कल हरनानै आरो SMS खालामनानै जोङो बबे नाम्बाराव जोङो मिस कल हरोब्ला SMS खालामोब्ला जोंनि PF नि फैसाया बेयाव नुजाफैयो SMS फैयो बेखौ आं नोंथांमोनखौ खोन्थागोन बोरै नायो। अब्ला नायलांदो भिडिअखौ आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थानोसै। अब्ला बिनि फैसा बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय हाउ टु चेक PF बेलेन्स। बेयाव नोंथाङा वान नाम्बारखौ नायदो। बेयाव नोंथाङा कल खालामनानै नोंथाङा नैबे नाम्बाराव नोंथाङा गावबागावनि PF नि फैसाखौ नोंथांमोना नायनो हागोन। बेयाव नायबानो जाबाय 9966044425 बे नाम्बाराव कल खालामोब्ला नोङो नोंनि बेलेन्सखौ नोङो नुगोन PF नि बेलेन्सआ बेसेबां दङ। बिनिफ्राय गाहायाव नायबानो जाबाय 2 नाम्बाराव सेन्डिं एन SMS टु मबाइल नाम्बार। बेयाव नोंसोरो SMSल' खालामनांगौ दै 77382999899 बेयाव नोंथांमोना SMSल' खालामनांगौ नोंनि UN नाम्बारखौ होनानै जोंना PF आव जोंना UN नाम्बार थायो बेखौ होनानै बेयाव SMS खालामब्लानो बेयो जोंनियाव बे PF आव बेसेबां फैसा दङ बे नुजाफैगोन। नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय। जायफ्रा नोंथांमोना एप्सनि बागै नोंथांमोना रोङा नोंथांमोना एप्सजों नायनो रोङा नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय। बिनिफ्राय जायफोरनो जोङो PF नि फैसाखौ उइथड्र खालामनो हायाखै बेंकआव नोंथांमोना बुंहरबानो जाबाय आं नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन। इजि प्रसेस ओरैनो गोरलै हायो। जोंहा मोनसे एप्स दं बेयाव थांनानै जोंहा 5 मिनिटावनो नोंथांमोना हागोन PF नि फैसाखौ जोंहा बेंक एकाउन्टआव उइथड्र खालामनो। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय। जायफ्रा रोङामोन नोंथांमोना रोंसिगोन होननानै आं आसा खालामबाय। बेफोरबायदिनो नोंथांमोना कल खालामबानो जाबाय बिनिफ्राय नोंनाव SMS फैगोन। बिनिफ्राय आं बेयावनो बुङो जायफोरनि मबाइल नाम्बारा बेंक एकाउन्टजों लिंक नोंथांमोना PF जों लिंक अब्लासो नोंथांमोननियाव बे खामानिया जागोन दै। नोंथांमोना मिस कल हरोब्ला SMS खालामोब्ला नोंनियाव बियो PF नि बेलेन्सआ सफैगोन। नोंथांमोना बेफोरबायदि मबाइल नाम्बार लिंक गैयाब्ला नोंथांमोना गुबुन मबाइलजों हरोब्ला बेयाव फैनाय नङा। बिनि थाखायनो जायफोरना मबाइल नाम्बारा लिंक नोंथांमोना कल खालामदो बे नाम्बाराव बिनिफ्राय SMS खालामब्लाबो फैगोन कल खालामालासिनो SMS खालामब्लाबो बेयाव फैगोन PF नि बेलेन्सआ। नोंथांनाव SMS फैगोन दै नोंसोर नुनो मोनगोन नोंथांनि PF नि बेलेन्सआ बेसेबां दङ फैसाया बेसेबां दङ बेखौ नुनो मोनगोन। बिनिफ्राय आं नोंथांमोनखौ बुङो जायफ्रा नोंथांमोना PF नि फैसाखौ बेलेन्सखौ सोनो रोङाखै नोंथांमोना बुंहरबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअ लाबोगोन इजि प्रसेसआवनो नोंथांमोना हागोन गोरलैयैनो न'आव थानानै गावबागावनि मबाइलजों। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो लाबोबाय। आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट यूट्यूब चेनेलनि गेजेरजों। थेंक इउ। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै फुल भिडिअ नायनो थाखाय गोजोननाय थाबाय।